2020 नि HS फाइनल एग्जामिनेशनाव 60% आरो बिनि एबभाव मोननो हागोन माने बिसोरबो स्कुटि होनाय जागोन ना जेब्ला खोनादोंमोन अब्ला जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन मानो होन दिनै आसलते जों बेखै जायफोर गार्लस स्टुडेन्ट बिथांमोना सोलोंथायाव दावगालांथों होननानै थुलुंगा होनो थाखाय मोनसे साहस होनो थाखाय जाय मेरिट जायफोर स्टुडेन्ट गार्लस स्टुडेन्ट बिथांमोननो स्कुटि होनाय जादों आरो बे भारत सरकारनि मोनसे आसनि जे आइजोफोरखौ गोहोगोरा खालामनो थाखाय वुमेन एम्पावारमेन्ट बे थांखिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै मेरिट स्टुडेन्ट हिसाबैथ' बहुत दं बयस स्टुडेन्ट गार्लस स्टुडेन्ट खिन्थु दिनै गार्लसफोरखौल' टारगेट लानो होनायनि कारना जाबाय आइजोफोरा जाहाथे जौगानो हायो गासै सुबिदायाव बाहागो लानो थाखाय सुबिदा मोनो बेनि थाखायनो बे सुबिदाखौ होनाय जादों आरो बेनि गेजेरजों जों अन्तत जोंनि आइजो फरायसाफ्रा जाहाथे गोसो होनानै जोंनि सासनाव जोंनि समाजाव जोंनि राजखान्थि बिथिङाव गासैबो जे हौवाफोरजों समान समान बाहागो लाफानो हायो बेबायदि मोनसे पर्यायाव लाबोनो थाखाय बे थुलुंगा होनाय जादों आरो बे जोबोद मोजां जादों कारन गोबां समावनो आइजोफोरखौ नेग्लेक्ट खालामनानै गारसोना दोननाय जायोमोन जोंनि बिमा बिफाफ्रा फिसालाफोरखौ फरायहोनाय फिसाजोफोरखौ फरायहोआमोन दिनैनि बे आसननि गेजेरजों जों बेखौनो गार्जेनफोरखौ एसे टिचिं होनो नागिरदों जे गावनि गथ'आ हौवासायानो जा हिन्जावसायानो जा गथ'आनो बेनिखायनो गासैनोबो समान सुबिदा होनांगौ समान मोन्थाय होनांगौ आरो दावगानो थाखाय समान खाबु होनांगौ दिनै बेखौनो सिम्बल हिसाबै दिनै बे स्कुटि राननायनि गेजेरजों दिन्थिनाय जादों आरो बेखौ आइजोफोरखौ जों बे आसननि गेजेरजों थुलुंगा होदों जाहाथे सोलोंनायाव दावगालांनो हायो बिटिआरआव फैबाय थानाय समाव माबायदि सोलोंथाइनि फारसे खामानि मावगोन बिटिआरआवथ' गोबां सोलोंथाइनि बिथिङाव गोबां जेंना दं बे जेंनाफोरखौ बोरैहाय हायो बोस्रांनानै जों सोलोंथाइ बिथिंखौ मोनसे परिबर्तन लाबोनायनि थाखाय खामानि मावगोन ओरैनो संग्राम हिसाबै खामानि मावनायनि समाव जिखिनि दुखु खस्थ' बेथ' जोब्बाय जिहेतु रायजोफोर मदद दंमोन रायजोफोरनि मदद आरो हेफाजाबाव दिनै थांनाय बोसोरनि जानुवारि 27 तारिखखालि मोनसे सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजों मोनसे गोजोन थासारि फैबाय गोजोन थासारिनि उनाव बिसायख'थिनि गेजेरजों आरो मोनसे गोदान बिबान मोनबाय आरो बे बिबान मोननानै दिनै मोनसे सरकारि बिबान लानायनि उनाव गिबि रायजो राजाफोरनो मोनसे पाब्लिक मिटिं खुंनो मोनसे खाबु मोनबाय आरो बे आंनि थाखाय मोनसे गोदान अभिगता आरो बे गोजोनथाव अभिगता बेखौ मोनसे सम आंबो जिहेतु सोलोंथाइ बिथिंजों लोब्बा दंमोन आरो बेनिखायनो बे सोलोंथाइ बिथिंनि जिथु हाबाफारि बेयाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेखे सासे फोरोंगिरि हिसाबै गावनि फरायसाफोरखौ जिबायदि दावगाजानो लुगैयो जिबायदि सोलोंथाइ बिथिङाव साक्सेस जानानै गोजौ थाखो थांजानायखौ लुगैयो बे एखे मेन्टेलिटिजों एखे सानस्रिजों दिनै बेयाव बाहागो लाफैनाय फरायसाफोर जायफ्रा स्कुटि मोनबाय बिथांमोनखौ आं एनकारेजमेन्ट होदों आरो निस्सय बिथांमोना जोंनि भबिष्यत जागोन आरो जोंनि उन समाव जोंनि साफा साफा हयथ' डक्टर इन्जिनियार साफा साफा प्रशासक एडमिनिस्ट्रेटर बायदि जाहैगोन आरो बिथांमोना बेबायदि जायोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन जोंनि समाज जौगागोन माखासे थाबावनाय जि इएमफोरनि डिपार्टमेन्टखौ माला रानगोन बेखौ दासिमहालागै थि खालामथाखै खिन्थु खोब समाव थाबैनो राननाय जागोन आरो इएम मोननाय मोनैजों खोथा गैया इएम मोनाबाबो जोंनि सरकारनि जि मोनफा मोनफा डिपार्टमेन्ट बिथांमोननो चार्ज होनाय जागोन बेनिखायनो रावबो इएम मोनाबाबो दुखु थानाय नङा खारन खामानि मावनो खाबु मोनगोन सिगांनि सरकाराव खालि इएमफ्राल'सो खामानि मावनो खाबु मोनोमोन डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ खिन्थु एबार जायफोरा इएम हिसाबै दायित्व मोननाय नङाब्लाबो बिथांमोननोबो खिन्थु मोनफा मोनफा डिपार्टमेन्टनि दायित्व होनानै बिथांमोनखौ मावनो खाबु होगोन जाहाथे बिथांमोनाबो पाब्लिकजों रिलेसन मोनसे लाखिनाय खामानि मावनो हायो बे खोनादोंमोन माने जायफोर स्टुडेन्टआ 2020 नि HS फाइनल एग्जामिनेशनाव 60% आरो बिनि एबभाव मोननो हागोन माने बिसोरबो स्कुटि होनाय जागोन ना जेब्ला खोनादोंमोन अब्ला जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन मानो होनबा आंबो बेफोर स्टुडेन्टफोरनि गेजेराव सासे आं 80% मोननो हादों 2020 नि HS फाइनल एग्जामिनेशनाव जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन जेब्ला गिबि खोनादोंमोन आरो दाबो जोबोद गोजोननाय मोन्दों जोबोद साबायखर बावनो सानो गिबियावनो दा जा स्कुटि होदों बेयो जोंनि थाखाय जोबोद माने मोजां इउजेसआव फैगोन आरो बेयो मोनसे वे टु मटिभेट आवार जुनियर्स जायफोरा माने दा फैगौ हायार सेकेन्डारि एग्जामनि थाखाय माने प्रिपेयार खालामबाय थादों आरो नैबे दा स्कुटिया जोंनि थाखाय माने जायफोर स्टुडेन्टआ बिल' पभार्टि लाइननिफ्राय बिलं खालामदों बिसोरनि थाखाय पसिबोल नङा माने to make such high effort men to buy any scooty so particularly for me and that's why I want to give a huge thanks to government of Assam माबायदि नांदों दिनै आं बे डक्टर बानिकान्त काकति एवार्डखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय बहुद
दिननिफ्रायनो बे आसाखौ खालामबाय थादोंमोन स्कुटि मोननो स' दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय बेसेबां पार्सेन्ट मोननाय मोनो आं हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामाव 93% थादोंमोन आं अरुणोदय जुनियर कलेज टंलानिफ्राय पास आउट खालामदों आसाम सरकारखौ मा बुंनो सानो आसाम सरकारखौ आं दिनै बेखौनो आं जोबोद साबायखर बावनो सानदों दिनै बेखौ आं थारैनो बुंनो हागौ जे बे व्हील्स अफ एम्पावारमेन्ट होननानै गामि गफायाव थानाय हिन्जावसाफोरनि थाखाय बियो मोनसे ब्लेसिं हिसाबै प्रुभ जागोन होननानै आं सानो बेखौनो बुंनो सानो आं दायो प्रेजेन्टलि आसाम मेडिकेल कलेजाव एडमिसन लादों स' आं इयुनाव सासे डाक्टार जानो लादों